बावैसो दिनै इउटुबाव लाइभ होफैला रावबो गैखाया माथो खोनायाखै हेलौ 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 नेथारनांगोनलाय साथाम फैजेननो हरो सोरखार दासो ले मा ओंख्रि जाखो भाइफोर माथो रावनोबो रिप्लाय गैयालै गोथै साइस गोजासो नामा गोथै महर गोजा नामा होनलाय शादी है किसका शादी है रे भाई रंजय बसुमतारी फंबाय किसका शादी बोलो मैसो बेदरसो बानायसो बा बिराद टेस्टि ओंख्रिलै नोंना मैसो बेदरसो बानायसो जावसिसैलाय नामा आदा र' एकदमबारे टाइम मोनथ'वाखै लागाबो र' गरमखायनो बालायलाङोलै जेके सिनायदों आंखौ सिनायनायानोथ' मानसिखौ नायाखैलै आं र' जेके सोर जेके मोनलाय मुम्बाइआव थाग्रा जेकेसो नाब्रा जोंनालाय जालालै नै बुगाजोब्बाय नोंदाया मोदोमा एकदम नै माइसुं बेरफबजोबना दं आइने करन सोर आइने करनलै बा जोंना बिरखं फंबाया थांबाय नामाब्रा मानसियालाय माथो गैला जेके भाई किधर चला गया जोंना रंजय फंबाय थांबाय नामाब्रा किसका शादी है रंजय भाई बोलो मास मोननैसो जाखाबायमोन खोमालै आं लाइभ भिडिअबो होआ नोंलै खानाय सिननो फैदों आङो आमाय सरनोसै माथो जोंहा खामानि गैया नामा आमाय खामानि गैया नामा दारायाबो जालालै जाबां मक्स जाबाय नै मुस्लिमफोर बायदिसो नुयो औ बन्द नामा गेलेदोंसो नामाब्रा मानसिफोरालाय साननै बन्द मानि थाखाय अखा हादों नामा
Jebon Nansari. Hello bro. Oh. Moजां ना खबरा? लाइबोदों। सिख्लाफोर सोरबा नायबाय दंबा सोरबा फसायदोंबा जोंना जोंबो फैदो सिंगोल सोरबा थांनो औ औ नायबाय था होनलाय अर्डार गैया बिदि अर्डार गैयाबालाय बोरै जानोलै अन्थायानो दाबायदि दैज्लाङाव बिदिनो जायोलै मिनिसो ना मिनि नङा इयो मिनि नङा सोरजों जाथिमोनजों नामा आमाय जाथिमोनजों जमा नामा आरो थांबाय दां दामा थायोना सिङाव एखमबा बे आवलिबायो पाइप आइसिफ्रा ओइ माथो सितांगुलि मोनहैलायबाय नोंबो रतन मोना थांदोंसो खोमा मैया बेबो थांसिगोन खोमा लुकासाबो जेन्टारा थांबायथ' दिनैफोर मोनहैगोन खोमा जेन्टारा हारसिंसो हारसिङानो मोजांलै लागाव मेसिना बे मोजांसिन दे बरगावनि रतना जेन्टाराबो थांबाय दिनै मोनहैगोन नामाथाय बेयावनो सितांगुलियाव सोरबा लेंहरदोंनो माथो हटेल आवला जोंसारालाय मेन'का मोननाया जानोलै मा होनना थांलाबायखो हटेलाव मानसि जायो माथो ने जानोलै जोंसारजों सोर सोर थांखोथाय
सनजित बर'। नोंथां फैगोन फैगोन। समखौनो मोनाखैलै दामानि। मा ओंख्रि जाखो सनजित फंबाय? दासो फैलाबायदोंलै सोमखोर, 7 जन गाहाम दं माथो। दे आमाय दे। थास' आथिं नागिरनो थांगोन नो मालाय। औ केरेलायाव थास' आथिं मोनलायो। थास' बिबारावनो बिराद बरिया बारो, खिन्थु माना आरो। हा? नोंसिना बिलाहि ओमफ्राय लाइ मुलाफ्रा रेडि ज'वा माथो। मायाव गायो लाइफ्रा, लाइ लाफा केरेलायाव? बाहेरावसो अ जानायखौ नुयोलै ने? जोंनावथ' गैया दा, लाइबो गैया मुलाबो गैबावासो। बिसिनाव लाइ लाफा, दुन्दियाथ' 12 मास। मिलाया मिलाया। मोनो। गैया माथो रावबो। चाइना थिंथं बायदि बानायनोसै नामा नैखौ, गोजानो ओरै गोलावनो। दारिखौ कालार फोनसै बाराबा गोमोनो। नंगौना सनजित फंबाय? काराब्रा ने।
मोनगोन र' थाब मोनसिगोन दाख्लै बेथलेहेमाव मा सभा जानायमोन बेथलेहेमाव मा सभा जानाय औ माने इउथफोरनि इउथनि हा खैथा मोनगोलै Gina. Kotor na. Kaya yang itu siya. Wow, माथो 12 जन गाहाम दंब्रा माथो रावनिबो कमेन्ट फैया माबोरै जादों बिदिजोंलाय संसारा ने औ कमेन्ट हरनांगौब्रा माथो कमेन्टबो हरा माबो हरालै बे दारिखौ सिनांगौना सिनाङा खोन्थाहर नै 7 जनल'सै माथो 12 जना माननाय मोनोलै खानायखौ गोलाव जाबाथाय मोना मानोबा दारिखौ बेखौ हजोबसैलै ने नैसिम गल राउन्ड बानायसै ओमफ्राय ओरै हाख'नोसै बेखौ नै जोंना फंबायमोना जानोलै 10 जन गाहाम दङ रावबो कमेन्ट हरा ओमफ्राय खोन्थाहर जों खानाय सिनगासिनो आरो जोंना फंबायफोरा सिंगोल गोजासो सोरबा फसायदोंबा बुंना लाखा साफा से আমার বাইটি গিলা অলপ চাবি এনেকা সিঙ্গেল কোনবা লাগে নাকি কো কমেন্ট করবি লাগজিতে লোক আছে লেটার ওরা টোকলো ওমफ्राय Sudah. Balisang. Balicang গৈছে হো Mai escudia? Maapa lanjut dah. Dari ini cuttingnya मोजां सिनबा औ नैलै नैबे 7 तारिखखौ हानसो नागिरदों आं मिया थां माथांसो नुलायलाङो ना मानसिखौबो बांद्राय 7 तारिख दोनबा No, ahok baideu, asal baideu, le, lah itu, oh, itu saya jawab, jam seperti nang gua bunga lapika nih biar, nuna tuh mengkhawatir sase, kursingan ya, biar, rosinip saja, rosinip saja, oh, wah, karbi kau lebose. Karbigo, amar buar itu bisi nasabi deh, nabung boleh busa asal lah, danger sih.
ओइलाय सखौ फोथायदों जालायबावसो देन्जारसो औ सखौ सखौ फोथायदों दै जालायबावो आरो हा गोजौआवबो एसे गारनांगौ मालै दे औ जागोन दा ए दिथाखौला थाङोमोन बे औ औ उदैयालाय बे जाग्रा मानसियालाय गिदिर जाखागोन ने सामफ्रामबो ना बेदर हाबनाय उदै ने बयलारखौ बेदर बायदि मोनबावलासो आङो नंमारगौ सामफ्रामबो कन्टिनिउ जानो जायोना बयलारखौ बेदर बायदि मोनला अमा बेदरासो दा फेभरेट औ अ ए अ मुगैयो होजों जाया गारोसो औ गारोसो होजों जोंसो लाबोना होख्लायजोबो सिगां बांखाना मा बुस्थु ए 40,000 ना मायावबो होगोन नो बारा बोसोर जायाखै रिटर्ननिसोमोन दा बियो औ रिटर्ननिब्रा अ रिटर्न नङालै बिबोनांसो अ बिबोनांसो माबानि बंकिम होनब्रा माबा बुंनो हागोन आं र' आं रायलायगोन ओमफ्राय मा होनो दा फैगोन दे दखानाव ए माने हिनजावनाव खनसे सोंहरो अ बे हिनजावनाव खनसे सोंहरनानै 150 है गारिया मोजां दं दाबो मोजांसो मोजां कन्डिसन अ बेयाव लाबोयोब्रा तेमानबो बांसिन मोजां कन्डिसनाव दं इयो दा तेमानबो बांसिन मोजां खिन्थु ओमफ्राय माबा आरो दै पालिस होआखैना बिनिखौ ओंखायनो बोरायदों इयो औ पालिस होदोंसो इयो अ आरो मा बेमार दं सिङाव ज' बादा मोनबावगै बे नुबाय थानाय गारिया बेलेग बे नुयै माबाया बेलेग बिसोरो डिलारनि सेकेन्ड हेन्ड डिलारनि मानसिफोरा मा खालामगौ दं बैखौ टेंकिखौ माबानि सालिटार पाइपआ बेखौ उल्थायनानै बे खामनाय मबिलखौ 2 लिटारसो सोना होयो होमबाना बे एक गियाराव जेसेबां खारदों बे उखुन्दै गवा होमबाना बे ब्लक थाङाखै होननानै सानगोन आरो जेनेबा बिदि आरो बिराद बुद्धि ओमफ्राय जेब्ला बे थावा सालिटार पाइपना रानगोन होमबासो उखुन्दै गनाय सुरु जासिगोन बिदि आरो होमबासो गम मोनसिगोन नोङो अ अ गारिया जेनेबा लेखा थाजोबबाबो बोसोरखौ मिथिबाबो जेनेबा माखासे इन्जिननि माबाखौ एसे माबानो प्रब्लेम जायो কি হইল মানুষগুলা ভাগলো নাকি কাহা গেল রে 10 জন গাম দङ मानसिफोरा माथो उन्दुजोबनासो दं नामा मानसिफोरालाय मास्टारबो दंमोन नालायथो ओंखायनो मोजां रायलायनो हादिया होनलाय नङाबा साजाया होनांदोंमोन
मा मा ओंख्रि जाखो बसफोर 12 जन गाहाम दं माथो राव खोन्थाला माथो मा लुगैजानोसो गिखोना माखोब्रा नोंसोरलाय जानो थाङा नोंसिनि ओंखाम ओंख्रिखौ जोङो खोन्थाहर खोनासंनो लुगैयो आरोलै जोंबो मोनजायाबाबो एसे बेदरफोरबाबो लै मा हिन्जावखौ लाबोदोंमोनलै दहाय बबाव थांबाय दां ए ओमफ्राय दखाना खुलिया औ मा जादों हिन्जावबा Apa juga wala ese pen gidinga. Apa namanya itu? Wah, tisun ngam dong bala. Tisun. Raut boko ini orang berai ulsa gitu semalam masalah. Naik ke sini dong, right? Itu kan lah. Panen waktu.
एसे गोबाबानो नांगौलाय Bagus kok. Bisa. एसे बारायनाय नुनो नामा बेखौ Kemarin.